Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने आङो दा बङाइगाव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय जों रुम भारा थादोंमोन नालाय बे रुमखौ दिनैहाय जोङो खालि खालामनोसै गामियाव थाथ'नोसै टाउनावबो बेसे थाबाय थानो ओमफ्राय आंबो रुमाव हारसिं थाबाय थानो हायाना ओमफ्राय दा बेनिखायनो गामियावनो जों थाफैस्रानोसै होननानै दिनैहाय जोङो रुमखौ खालि खालामनो थाखाय बङाइगावआव थांनोसै आरोना बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। बहाबा थांनायनि सिगां आङो गय जाखायो दै लोगोफोर गय जायाबाथ' जाया नै दा आं गयखौ जानोसै सान्दुं गोसा ओमफ्राय सान्दुं गोसाबाबो जाबाय आङो गोखासो मोनबाय आं गयखौनो ने सुनै फुंदोंमोन नामा नै जोङो दायोहाय बङाइगाव मोनबाय आरो ओमफ्राय खायसे खायसे लोगोफोरा आंना बङाइगावखौ नुफेराखै नालाय माबायसा नायनानै लादो आरोना बेफोरो बङाइगावनि सिनारि गोजा गासैबो नायनानै लादो बिदिब्ला लोगोफोर। दायोहाय रुम मोनफैबाय आरो ओमफ्राय दा जोङो माल माथाखौ लांनो थाखाय रेडि खालामगासिनो र' आं नोंथांमोननो देखायना होनो दे नै बारा माल गैखालामोन जोंनाव जों दाखालि लांखाजोबदोंमोन नै बेखिनियानो आरो जों दायोहाय रुमनिफ्राय ओंखारबोबाय आरो ओमफ्राय जोङो रुमावहाय मोजाङै भिडिअखौ लाजोबनो हायासै आरो ओमफ्राय जोङो माल माथाखौ गारियाव दिखांनानै हरबाय गामिनि जायो आंनि बिहाव बेनोहाय दिखांना हरबाय दा बे आंनि बिहावा माने थांगासिनो आरोना माल माथाखौ लानानै आं देखायगोन होननानै सानदोंमोन बिराद हाखु दाखु जाबाय नालाय अकस्मातसो जोंबो दिनै रुमखौ सोलायब्रबदों ओमफ्राय आदै माने आंनि बोराया आदै जायो आरोना बिहाव जायो एसे हाखु दाखु जाबाय आरो बेयाव न'आव थांनो थाखाय थांगासिनो दं जों लोगोफोर नै मानसिफोरनि गय बागान खेबलांदों एसे नायदो जों इथिंजाय इदि गायो नै बागानफ्रा स' फाइनालि नै लोगोफोर आसि आखाइ रुइनाय मोननानै बुरैखौ सालायहोबाय आं ओमफ्राय गामि मोनफैबायलै ओमफ्राय माल लाबोग्रा जोंना आदैया उन फैगासिनो दं दहाय सिगां जाबायमोन ना नै माल सालायदों माबा मोनामदों र' माबालै एम्फौ गोथै मा गोथै दां माबा जि मोनामदों लोगोफोर लामायाव सोरबा एम्फौ बुथारनानै गालाङा दां जेबो मोनामजानाया थांगासिनो दं लोगोफोर होनबा नायबाय था मोनथारनोसै दिनै मोनसे खामानि जोबनानै स्रा मोनबाय नै लोगोफोर मोनसे खामानि फिसा देखायनो आं माने जों एकदमबारे बेखौ नेनो लेट जालांलायदों आरो नैबेयावहाय देनां नै खालमासिफोरनाव लुफैनो सानदों आरो नै बोरैया ओइयाव थाबाय ओमफ्राय नैबेजों देरदो आरो ओमफ्राय नै बेखौहाय दहाय मिस्ट्रिफोर दंमोन आरो फाइखना बानायहोदोंमोन ओमफ्राय सिङावनि फ्लरखौ माबायदि बानायलांखो बेखौ नायनायदों नोंथांमोननोबो सेयार खालामनोसै आं माबा बानायगासिनो आरो नै सिमेन्ट बस्थाबो आग्लायबाय सिमेन्ट बस्था आग्लायनायखौ गालांबाय ओमफ्राय नै माखासे बुस्थुफ्रा नै
सिगांनि माबामोन आरो बेखौ फुरानाखौ बोखारनानै गोदान थिं गोदान गोजौआव इउसां खालामनाय जायाखै फैजासिम माबा इउस खालामामाथिं ओरैनो दोनगासिनो नै थाला होनां गालांबाय माथो सेरखा नै माबायदि खालामखो थाला होनां गालांबाय नै बिमाया सेस नुनाय नंला नायगौमोन आं सिङाव माबायदि खालामखो थाला होबाय लोगोफोर देखायनो हानाय नंला नोंसिनोबो नै जायखिजाया बेनो आरो सिङाव बानायजोब्बाय कमप्लिट जानानै थांबाय नैखौबो सिमेन्टखौ लुस्लिलांदों बेखौ ओमफ्राय नै बेखौ एसे उनावहाय लुस्लिट होनोसै बिफांथि इथा नुनायखौ र' नायफैद' माने नुला जों थाला होनां गालांबाय नै बिमाया बनायनायाथ' आं होलाबानो हरबायमोन ओमफ्राय थाला एक्सट्रा होनां गालांबाय हनै दा नायफिननोसै र' थाला होबाय नै बे फ्ल'राखौ गोदान देखुजोबमा नङा बे प्लेटखौनो गोदान होबायना नै बे सिमेन्टखौहाय आग्लायदों बेखौ लांनांगौ खालमासि फैनो सानदों नै लामा जिं जासिगोन नै लोगोफोरनि बे गिर्जा नै बे लामा जिं जासिगोन टपलेट बांखानांसै नै औवाफ्राखौ दानस्रांहोजेनबाय नै बै सुबास दंफांखौबो दानस्रांजोब साफा खालामगोन खोगोन खालमासि जों दायोहाय न'नि लामाखौ मोनफैफिनबाय आरो ओमफ्राय दा जोंना बाबाया माबायाव बेंथलाव ओंखाम जाबोदोंमोन ना ओमफ्राय दा जों बेखौ नै लामायाव नेदों आरो न'नि लामायावनो ओमफ्राय दा जों मालफोरखौ रोगानांगोन नालाय ओंखायनो आं दा बेयावनो नेथ'नोसै ओमफ्राय आंना मुथुआ न'आवहाय ड्रेसखौ सोलायनो थांदों बिराद गरम मोनबायनो बारा सैनो हायाना बेयो गरमखौ ओमफ्राय दा आं बेयाव नेबाय थाथ'नोसै दसे बाबाखौ नै जोंना माल माथाया मोनफैबाय आरो आङो लाना फैनायखौ देखायबाय थानो हायासै आरो माल रोगागासिनो जों लोगोफोर बिराद मेंबाय ओमफ्राय आङो खस्थ' नालाय मबाइल हमनोबो ओंखायनो आङो मोजाङैनो लानो हायाखै भिडिअफोरखौ आरो लाइभआव थांदों जों दा मेंबाय दुगैबावनांसिगोन गोलोमजोब्बाय जों दायोहाय गासै माल माथाखौ रोगाखांजोब्बाय आरो ओमफ्राय दा बिराद मेंनाय मोनबाय ओमफ्राय दुगैना लानोसै एसे रेस्ट लानोसै जोङो ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो थाबैनो लोगो मोनफैगोन आरोना एबारनि भिडिअ बिराद इन्टारेस्टिं जागोन आरोना भिडिअआ ओमफ्राय माथो खालामबावनो दा मेंजोबो नालाय दोनथ'नोसै